खुलुमगा फाइमाजा फैनाय जतो कक्टमा थुनाय रंनो जों दिनै कक्टमा थुनाय कुथुम खायनाय काइसेनो नाहारनो नराव साविमानो स्रांचाति थानाय सालसिनि रमै स्ट्राइक रोजा जों युट्युबाव सिनि कक्टमा जों फुनगै मैया अंगै दंखा आबुनि फेर एबा रिजन काइसानो जों स्ट्राइक रोजा हाति भाषा काइथांखा अबुनि याफां ओंखा थानाय 22 तारिख ओ तालनि न मेनि काइसा कक्टमा जों मानखा गारि खौजोंमानि गारि खौजोंमानि रोगैसों कक्टमा खालायगा 23 तारिखआव 23 तारिखआव कक्टमा फुना थांथायनिबो जों जेनुमुंगै कक्सिजामु गारि खबो बा गारि अकुपाइड खालायनाया मखा मुंगोनां मुंगोनां बिजनेसमेन बानियाकरो राजेश त्रिपुरा अ मालखं काइसा कक्टमा चेनेलनि बसकांगो कक्टमा चेनेलनि हाबानो बसकांगो मालांखा पुलिस गेजों जे कक्टमा खालायगा आमो ड्राइवर तै पुलिस नि बेस करने खलाया पाइखा आमो इनका आम कक्टमा आवे खायथानि वो रजिस्ट्री बनि मखांमा फुना थांथानि वो बनो त जों मा खलाया हायापानो एडिट एरर अंगै जेरुनो मखांमा जों ब्लार खाना तंमानि खलायमानि आमो ब्लार उलिया इनका आफायखनो जों पब्लिश खलाय रजाखा पब्लिश खालामनानै यो गलो जों साइमा कामो सयसिनो सादिया जे मुंगोना कक्टमा थुनाय दाबुसिनि खुमलुं प्रेस क्लब नि तांफां बिनि मखां काका बनो कते गुबुन मुंगोना कक्टमा थुनरनो मुं काका को मखां काका मुं त कालिया मखां काका इंगा जखन जेफ्रो जों साइमा कामो चायांग थांका जों चिनि चाया गसुवै लगे लगे जों आबनो डिलीट खायखिका ते किसे कहम फ्रेश क्लाइ जों सनामै रखा आबनि या गलो न 23 तारिख नि सिमिनो चिनि स्रांचाति 24 तारिख सिमिनो चिनि स्रांचाति चैनल स्ट्राइक रजाखा काइसे याकने या गोबां स्ट्राइक रजाखा आरो बिसुंगो तंगो चिनि खरांनि तेकेसा कॉकपिन अमूल्य चिनि खौनि हिते चिनि ताकवाकरा रंजित के दा कैसे के कक्टमा कक हिंदीनि अकथामसं स्ट्राइक लाइखा हाइते फनो कथामनि बिसुं कनै कलाय जों टिकि दंगामानि फियाबा पाइथागो हंगके कक्टमा कक हिंदी तसे रमाबाय स्रांचाति साजाने बागै थैथांगा निराल थांगा या गलो कक्टमा कक हिंदी सुक्रमानि बाय जों तसे जेंगे मानफिका कक्टमा आय खानि नाबगे पाइफलाया हामबाय कक्टमा कक हिंदी न बर सुक्रमा बागै सिनि फरमुगो या गलो हायनो हाय मिया 29 मे दिपनि 12 ताव हायनो हाय चिनि खरां ताकिसा स्ट्राइक रजावखा आं सानामु समका हायनो अमनो सामुखलाय थानिवो देराजातै बुंगै थांगो बरर देरावै थांका आब्रन बागै जों मियाव जों जतो सांस्कृ टीम नाका बसांका नाकारे रदि चाय खाजातै अंगै थांका जों सायौ सागा चिनि चीफ एडिटर बुनि फैमिली के मैटर प्रॉब्लम तमने बागै बजरावो अफिसाव फाइमानिया आं निजेबो बायथां आबनो इदि चेक खालायै जागे बुनो पब्लिश खाजातै थांका आमबो जों बेलाय नाकार सानो चिनि चायने बागै आमो नरनि मखां बुलार खायफनो खाजैया अंगै थांका आं लास्ट अपनो खाय कोमो समो चिनि दामुल्य चिनि कॉकपिननि नकफां इनके चिनि खरांनि नकफां रंजित नरो कोमो समो आमनो दसाइनादि चिनि चाया अंगै थांका नरो नाकारे रदि